Hello guys, Jambu Vlog channel बयखौबो बरायबाय लोगोसे दिनै आङो मोनसे जायगायाव थांगासिनो माने ओमफ्राय आङो मानि जाहोनाव भिडिअ थाब लाबोनो हायाखै दिनै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामसिगोन आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाना होनोसै आं दाहाय गय हाननो थांगासिनो माने गय हाननो थांगासिनो आरोना माने आं हाना आंनि लोगोफोरा हानगोन आं बागान मोनसे लादों माने आं गय बेफार खालामदोंमोन बिजनेस मावगासिनो ओमफ्राय माइबो लायो गुदाम मोनसे फिसा थेलेब खुलिदों आङो बिजनेसावनो दंथ'यो आरोना बेनिखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखै दासान्दि नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ थाब हेगारनो हायैनि जाहोना बेनो ओमफ्राय आंना लोगोफ्रा बिथांमोना थाबाय थांगासिनो ओमफ्राय दाहाय आङो गय माबोरै हानदों जोङो मायाव लांगोन बेखौ दिन्थिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था ओइ कि करबि मुदबा गयसि माने जोंना फंबाय आं हासुनो ओंखारदोंमोन हासुनो थान बेखौनो आरोना जों मिनिबाय आरोना दालु खोनानै एकदम फंबाय हासुनो थान ओंखारदोंना हासुनो लासिगोन बियो बिथाङानो हानो गयखौ नोंदिखौ जाय फाले बिथाङा ओरैनो थांगासिनो जोङो दा बे लामायाव थांगोन जोङो दा थांगासिनो आरोना जोंखौ देखायजोबगोन जोङो भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलांबाय थादो मादै नांदो गय हाननानै बरिया सोरनि गय हानदो बे माबानि मास्टरनि गय हानदो बियो बिथाङा माने बिराद बिजि नालाय भिडिअ सिडिअ लाबोनो हायिया बेनो कारना बिजनेसाव नांथाबना दङ जोङो दाहाय माने आङो दा बिजनेसाव हाबना दङ गय माइ गुदाम खुलिदों ओमफ्राय दाहाय नै दिनै एसे लास्ट सिजननि होनोसै सानदों आरो गय हाननाय लास्ट सिजन फैबाय नालाय गैला गयफ्राबो जोब्बाय बिथाङाबो हानगासिनो दाहाय जोङो नायलांबाय दा भिडिअखौ आरो मा खिथिगोन ओमफ्राय नै जोङो दाहाय नायबाय था मादि हानो जोंनिया गयखौ फुरला फुसि दङना बारा इमान गैया आरोना जोंना फंबायानो हानो आरोना एकदम गाजा हानखायो माने आरो ओरैबायदि हानो बियो 20-25 कुइन्टेल जोंनो हानखायो आरोना ओरैबायदि गोजौ गयखौबो जों दान्दा दोननो हानखायो आरोना एकदम नायदो फंबाया माबोरै हानदो एकदम बानाय हानहरगासिनो फंबाय दिखायदों ओइ अलप पका माने मोननाय दङ बिथाङा दान्दाजों हानगासिनो बिथाङा एल' अरदों ओइ बहा एल' अरदों नै फुरा एल' अरगासिनो बिथाङा फुरा एल' अरगासिनो दा खोख्लैगोन आरो बिथाङानो हानो जोंना गयखौ बिथाङानो हाना गायो आरो बिथाङाबो हानो जोंना गयखौ सब दान्दादे गाखोनाय गैया जोंना रिस्किना गाखोबाथाय बेनिखायनो गेम्बुआ गाखोनाय मानसि लाखोथ'वाखै दाहाय नोंथांमोना नायलांबाय था बिथांमोना दाम खनगासिनो नै बिथांमोना खनगासिनो गयफोरखौ खनगासिनो मोननाय नायना गोथां नायनो स्पेसियाल बिथाङा रोगागासिनो आरोना एकदम दाहाय जों ओंखाम जानो थांगोन बेखौबो दिन्थिगोन नोंथांमोनखौ भिडिअखौ स्किप खालामालाखैनो नायलांबाय सब डेभलप खालामनोसै Atau sispek lah dengan sispek mengkargasin sispek ab koy pakai lagi kisah lagi menaik gedang dia menaik beberapa gedang extra aldal dan gedang yang bisa nohan gasnya nago ओमफ्राय आरो दा हाननो दंबावो हानबावगोनसो बैथिं नुनाय बागाना गोजौआ नै गाया नङा गोजौ बैथिं हानगोन आरो जों दा हानगासिनो जों दायो थांगासिनो हानो कारने बेखौ जोबजासिम नायबानो जाबाय हेल' गाइस नाय बारिफोरा एसेबां दै जाबाबो जों गयखौ हानगासिनो दैयावनो नै दैयावनो हानगासिनो आरो नै बिथाङा हानगासिनो कते किमान दङ माइया बिथाङा हानगासिनो ओइ परिगोल ओमफ्राय दै नाय दैयाव
ना दांग्रुबनाय होदो दा ना हैनि दैयाव बारा गय ओइया ओइया द ओइ लांसै दाहाय दैयाव papa caplok ganas na ro dia na deh ada koi rasanya lo guys goi thang hello guys koi hanai ada hello guys এটা আমি ভাত খাবা গেলি র ভাত খাবা মানে আমি এটা ভাত খাবা গেলি কমলা বতা itu hal আমার বড় এফালে আছে টাকলু বিথাং आवगायनाया जाबाय हेमন্ত मामा बिथां बर' बिथिं टाकलु दा जों ओंखाम जानो थांगासिनो गय हाननानै दा ओंखाम जानाया जाबाय थाबायना थांगासिनो आरो माने हटेलाव होदों माने ओंखाम संनो हटेलाव दा जों थांगासिनो ओइ दा কি খাবি গাহৰি মাংস बिथां गाहरि मांख माने अमा बेदर बर' आसाम ट्रेक्टर बिथाङाबो अमा बेदर ओइ माबा टाकलु गोसोम बिदि बिथाङा आरो गोसोम बिदि माने दाउ बिदि जों दाहाय थांगासिनो खासेया साइकेलाव थांबाय जोंखौ गालांबाय थाबायना थांनांसिगोन आरो ने माथो खालामनो दा नोंथांमोन नायलायबाय थादो जों दा थांगासिनो